खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 मे बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। बयजोंबो मान होजागोन। वृष राशि। जेरावखि थाया गोसोखौ गोजोन मोननाय नङा। असान्थिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांगोन। देहाया गोग्गो थासारियाव फैगोन। कर्कट राशि। गावनि अहंकारावनो रांखावरि खहा जागोन। नखराव जेंना जेंसि सोमजिगोन। सिंह राशि। दाबसे जायगायाव दिदोमै थाबाय थानो गोसो जागोन। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। कन्या राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंगोन। नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। मोजां सान। तुला राशि। लोगोथिनि गेजेराव सन्देह सोमजिलायगोन। सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। वृश्चिक राशि। बहाबाफोर थाङोब्ला खैफोदजों मोगा-मोगि जानांनो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। धनु राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे जौगालांनो हागोन। गोजौ थाखोनि मान मोनगोन। मकर राशि। सिगांनिफ्रायनो सुथुर जानानै थानाया जोबस्रांलांगोन। बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। कुम्भ राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन। गथ'खौ लाना जिंगासिनांगोन। मीन राशि। लामा हान्थिनायाव हरखाब जाब्रबथायनिफ्राय रैखा मोनगोन। गोदान जिउ मोनफिननाय बायदि मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।